खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो बे समाव आंबो दायो मोजाङैनो दंथ'यो। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय सावरायनो लादों बा दायो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोंनि बर'नि जा थामथि गोरोबथा जानो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ लानानैनो बे भिडिअखौ खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो मिथिगोन। नाय, जोंनि जानो गोनां थामथि गोरोबथा बेयो गोजोनै जानो थांगासिनो दङ। बेखौ जों बयबो रायजो राजा बिथांमोना मिथिबाय आरो मिथिखाबाय अलरेडि। बे समाव जोंनि गासैबो हानजानि दैदेनगिरि बिथांमोना मिरु सोरखारजों जोंनि गोरोबथाखौ रायलायनो बा गोरोबथानि थाखाय रायलायनो बिथांमोना दिल्लीयाव गासैबो दंहैखायो। अलरेडि बिथांमोना रायलायगासिनो दङ। बे बाथ्राखौ जों बयबो मिथिबाय आरो बेजों लोगोसेनो आङो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्राखौसो खावलायनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों। जोंनि बे बाथ्राखौ जाहाथे गुबुन हारिनि बा जोंनि अनगायै गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंजों बे बाथ्राखौ लानानै दावराव दावसि खालामनो हागौ। बेफोरनिफ्राय जोंनि बर' हारिया मोजाङै सांग्रां जाना थानाया मोजां। आं नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो सानदों, जाहाथे जोंनि सुबुंफोरा बा जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि गासैबो बर' माहारियानो ससियेल मेडियाफोरावहाय गुबुन हारिजों जेबो दान्थे बिदान्थे जानो नाङा बे साननायावहाय। मानोना बे साननाया जोंनि थाखाय जोबोद रिक्सि बा सनानि सुजुग। बेनिखायनो जोंनि मानसिया ससियेल मेडिया आरो गुबुन बायदि बिथिंफोरावबो गुबुन हारिनि मानसिफोरजों जेबो दान्थे बिदान्थे जानो नाङा होननानै आं आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय। नोंथांमोना मिथिबाय बा गासैबो आजिखालि सुबुंफ्रा लेखा गोरोंखा, गासैबो बुजिखायो। बेनिखायनो आंनि बुंनायखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ। नोंथांमोना अननानै बयबो बुजिलायदो आरो नोंथांमोनाहै बे बाथ्राखौ बयनोबो फोरमायनानै हो, जाहाथे रावबो रावजोंबो दान्थे बिदान्थे जानो नाङा होननानै नोंथांमोना बयनोबो फोरमायनानै हो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मिथिनाय बायदियै। आंनि दिनैनि नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो गोनां भिडिअआ बा बेखिनियानोमोन बाथ्राया। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदियै। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।